बुधबार पहिला जे मास ब्रं बुधबार फायला अंके जों बाबा गोरिया ना दिया लेगो जों ताबाव सिन टिपिएफ उंगै जों दिया लेगो जे बाबा ने याकुं याफांगो बुधबार दिन हंके जों मासाव वाइसे फायलेगो ताक बसर पहिलानि ताक 2022 नि दिनै 5 जानुवारि 2022 बनि न जों ताक दिनै पालायो दाइति NRC फाइरला सithung हनै जों बाबा गोरियानि थानि जों दिया लेगो दिनै जों साथि सावलाय जागो जों दाइति ताकनि 22 नि बिसिङावनो जोंनि NRC नो सारावगै जे केन्द्र सरकार सं बाध्य अंगै जे मा खायलांथों हे हनै जों दिनै खुनुलायगो जों सब सुरिलायगो साथिबो सगलायगो जों अमहायके बसर ब्रंनो सगलायगो तै मास ब्रंनो सगलायगै दंलायगो ओंखाय जों दाइतिनो मालां sithung होनो जों दिया लेगै जोंनि TPF हयते जोंनि Uatwi lwngनि प्राइमारि हयते जोंनि Teliamura Division नि हयते जों जतनो अमहायके जार सुरिलायगै दङ ओंखाय जों ताकनि बिसिङाव महत्व जे ताकनि ओ 22 बिसिङावनो मानाय जात हि हनै जों दिनै दिया लेमनि सबसे नम्बर 1 कलायो दाइति NRC फाइरगै अरनि विदेशी रनो रहगै अरनि जे जोंनि पन्चायतपुरि रनो जोंनि याफागो खायमागै जोंनि ओ देशनो जों सासन खाय मातंलांथों हे जों बाबा गोरिया थानि सुरिलायगै जों असोखनो जाति सावलायगै जों दिनै मथांलायखा जोंनि Uatwi lwng प्राइमारि इंगै जतन खुनुमखा जों दिनै मा TIPRA सा 12 लक्ष रंनो जतननो सबनि सेलु जों दिनै आरो Teliamura Division नि इंगै Uatwi lwng प्राइमारि दिनै 5 तारिख जानुवारि जों दिनै आरो सिनि Uatwi lwng प्राइमारि इंगै जों सिनि आरो बांसाय दंगो बाबा गोरियानि बांसाय जों दिनै आरो बांसायो सिनि NRC नि बागै kebengya कसंमुं न नर जाथुन नै बाबा नर लांथुन नै आमा बाबा नर लांथुन नै जों दिनै आरो बनदियै जों दिनै आरो सिनि Uatwi प्राइमारि इंगै जों दिनै आरो बाबा आमा बाबा न दियायै जों दिनै आरो जाति सगलायजाहा बरंनो जों सिनि जे मुसुंमानि जे जों सुकमानि फायो जों सानलायलाहा बाबा आमा ताई बाबा न जों खुलुमलायलाहा हुंकाहाम तिनी 2022 जानुवारि 5 तारिख तिनी Uatwi lwng parani nuaji jamongbai तिनी चिनी Uatwi lwng parani प्राइमारि इंगै तिनी बांसायाव जों जाति सगलायमानि गलकेतै किसा सायखनाय तै चिनी Teliamura Division नि इंगै जों तिनी Uatwi lwng प्राइमारि बसकतालनि जों तिनी Uatwi lwng parani इंगै जाति बाबा बाय आमानो जाति सगलायानि जों बायद मांलायखा तै चिनी बिचार काजाक सुप्रीम कोर्ट बिचार काजाक बनो दाइति सारालांथों होनै जों चिनी
बाबानो जों दिनै दियाइलायखा दियाइलायफानि उपलक्षे जों तमानि सातक जाखा बनो तै आं कक फ्लक थांसिनाय तमानि जों सिनि असुक 70 बছর थुंजागानाय ओंखायनो जों बनो जों दियान खालिया नायदि जों राजनीति 70 बছর कायथां राजनीति न सिथुं लायसिनि राजनीति हि जेथुं थुंफ्रनो चिनि हा उ हा मनाग मा सफाय चिनि बाबानो जों सिनि लिया चिनि आमानो जों सिनि लिया अमते हायखेनो जों तिप्राबो साराक सातक जागोन चिनि बाबा जेंफ्रनो चिनि त्रिलुसन चिनि उ बाबा गरिया बनो खुद निजेनो मुताय सयुं बाबा गरियानो त्रिलुसन 184 जनानि राजा बख्रक फायै सयुं मुतायनो चिनि सृष्टिनो धर्म कर्म ज्ञान बुद्धि हा आमानो मृगानि बांगै बनो सृष्टि खायफायमानि किन्तु चिनि राजबंश रक बनो गमाय थांसि सकमालहा चिनि राजबंश सिउ बंशनो सकमागो राजगुरुनो लासिमा संसा खायका धर्म गुरुनो लासिमा संसा खायका चिनि निजेनि धर्मनो निजेनि कत मुंसा मुनो सकमाय रगैनो ता अमहायबोनो नायदि हिताबाव चिनि वाथलिं पारा बांसाय राजनीति दलनो गोबां मानाय राजनीति दलनो गोबां मानाय चिनि बांसायसि बलं साजाक बाबानि नक्सि बलं साजाक राजनीति नक्सि खिथायसि संसा साजाक चिनि बाबानि नक्सि बलं साजाक असुक जरा जों लाब लालास लुप अहंकार सबै जों गलुग गताबक चिनि मनागमा जागा सफायजा केबुसि नालिया बाबानो केबुसि बाबानि पके सालायलिया खालि मालायानि तामु मानाय नेता सालायानि तामु नायनाय मिनिस्टार सालायानि तामु नायनाय खिथाय प्लेट नालायनि तामु नायनाय नग मालायानि खालि लुबोसि हासिगि किन्तु बाबाले कोनासि गोसोक जागोन दंगा आमामाय बाबाले जे सुफानो राजनीति दांदि एनएससी जे जरा पाइलायदि सामुं पाइदि थुइफ्लाय गोमाफ्लाय पाइनाय राजनैतिक बैचारमाया तिप्रा हानो बाबानि याखुं याफांवा बने आशीर्वाद बुमा बुफानि आशीर्वाद नादि आफरसिनि लामा क्लियार मानायनि सामुं तांगानि निनि अब खायानि जेकुनो लामा सामुं तांगानि जेकुनो माने आफरसि लामा क्लियार मानाय आफरसि सत्य लामा मानाय सत्य मुताय मानाय सत्यनि बिचार मानाय किन्तु नों बिचार नायदि नों राजनीति खायदि गोसोबाय नों बिचार माया हानिमान आं सागो जतननो चिनि वाथलिंपारा प्राइमारिनि हयते बा चिनि डिभिजन संरबो सानाय बा चिनि सेंट्रल संरबो सानाय जों सिलि बिचार हि नायमे बाइया मुतायनि आशीर्वाद नांगो जतनो जों बाबा आचाइमानि दिन बसराव वाइसा खायो तिनि बुधबार दिन बाबा गरि आचायो उ बाबासि मुक्त खायमानाय उ आमासि मुक्त खायमानाय बना दिया खेसि जों लामा पुरा क्लियार मानाय लामा बाबासि फुनुंनाय नों लामा रुतुंमाबाय आं लामा रुतुंमाबाय क्लियार लामा मानाया हानि बाबानो पुइत खायदि मुतायनो पुइत खायदि आफरसि नों लामा मानाय जेकुनो राजनीति खायदि नों जेकुनो बिचार खायदि आफरसि नों बिचार क्लियार मानाय जतनो कबगो ते आं बिसि कक साया सिनि जे वाथिलमार प्राइमारि ने आं ककबोबान हेखेनो जत जाति सकलायनो माइखेनो बाबानो साप्ता वाइसे फानो जों खायनाय नों जेसेबानो धर्म खायतोंनो जों धर्म पके वालाय थांनाया धर्म खायना ख्रिस्टान पा खायदि मुसलमान पा खायदि बुद्धिस्ट पा खायतोंगा सिरि जों उ जरावा जों धर्मनो बेबादि खाय जों ता लाभ करिखा नों ख्रिस्टान पा खायतोंनि जिसु पालायदि नों हिन्दू पा खायतोंनि कृष्ण पा खायतोंनि गौरिया पा खायतोंनि जों जतनो समुद्रमा पालायदि जे जानजा मालाय मानो पालायो जों मुतायनो दियानि बाता जों मुतायनो सुरियानि बाता ओंखायनो ते बिसि कक सालिया आनि कक सुक सागरि मुथाखा